প্রণজিৎ হরায় যে 2025-26 বিশিনি যে বাজেট 32,423.44 করোड़ যে রাং বক্সাকা অমনা আন ব্লাইকে নখাপ পুচাকা তামনি কাকাই थांनाय बिसिनिस्लाय अ बाजेट 16.61% बांखा अमबा जिनि हास्तेनि हामग्रानि सामखान्थिनि मकाइसा मानि मुइदंनाय अ गथाजा गभर्नमेन्टनि अमकाइसा सामखा हामखान्थिनो बिलाइके सेफा हाममानानै आंखा खायो माने स्पिकार सार आंखा खायो उ बाजेट तीव्र सारनि हामारि दुगादिबो और कहाँ काये सराय सराय कराये और साइड जका अबनी बागै तीव्रसा आम सायोगो अब बाजेट नि बिसिंगै हामरि फाइनाय ने आंखा खाय ब्रह्मनां स्पिकार सा पुलेमा आं होबारनि बेसेबो साननि नायो होबारनि बेसेबो और पुलेमा सरिता एग्रीकल्चर फार्मर वेलफेयर एबा कृषि ओ कृषक कल्याण गयै तकसानाय जेंगाका 2018-19 बिसिनिसिम प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना एबा पीएम किसान चालुमानि बाय तिनिसिम जरा 2,77,970 जना कपार खालायनानै हामग्रायमान जाय 842.6 करोड़ रां बेनिफिशियारि कपार खालायनानै बैंक एकाउंट हाका अमबाय ब्लै खाय कपार खायनाय निनि रुराल एलाकायाव हिंदी गामियाव जायो हिंदी जरा कपार खायनिरो बर ब्लै ब्लै खाय खामानि मानखा इसमानानि स्पिकार सा अमसिनिया प्रधानमंत्री फसल बीमा योजना नि बिसिंथै 14.14 लाख कपार खायनायरो नबो खबजाखा ताय 3,81,685 जना कपार खालामनाय किसान क्रेडिट कार्ड बागजाखा ताय केसीसी नि बिसिंथै 2,142.85 लाख रां कपार खालामनाय मानखा अन्थै खायनो जिनि कथाजाक सरकारनि जराव गामि आमचाय हिंदी शहर एलाकाय हिंदी जेखाने गरीब अंशनि बर कृषक जारा सामख्लाय दं बर सामनि बिस खायमानि बिसिंथै सरकारनि जुगामानि बिसिंथै बर खामानि मानि तंखायनै आंखाखै माने स्पिकार सार अमसिनिया 2018-19 बिसिनिसिमि कपार खालायनाय 1,19,290 जनानो सयल हेल्थ कार्ड बागजाखा लगी एस्पिरेशनल ब्लक सिलेक्शन खालायै दामसरा गंगानगर ताई 10 दा ताई दले डिस्ट्रिक्ट 100% सयल हेल्थ कार्ड बागजाखा अमथि खिनो ताबो गामि आमसायो होबारनि बेसेबो सामखा मानजागे दं ब्रह्मनां स्पिकार सा हास्टेनि गभर्नमेंट 8टा डिस्ट्रिक्टनि 52टा ग्रामीण बाजार एबा रूरल मार्केट नि इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट नि बागै 127.15 करोड़ रां नारखा अमबाय गामि आमसायनि खातिरो बिलाइखे न गाहाम बुंनाय दिनै आं खातायो दिनै गामि आमसायो माने स्पिकार सा बाजाराव काबु नाङै दंखा कारण बेकार गोबांमा चाकरि खायनानै सेट तरिखाय कमि खायमोनबाय चिनि बर'र काबु गामि आमसायो बानिया खायनानै बागै नखाय नायखौबो दङ अ जराव जे अर काबु गामि आमसायनि जे निने मार्केट स्कुल खालायनानै बागै जे रां अ बाजेट नारजाखा म ब्लेकेन मा बोलायो ब्लेकेन हामबाय मारो अ दत्तनि मिनिस्टारनो 127 कोटी टाका जे मार्केट दखाननि ग्राम अঞ্চল नारगन जे बाजेट मरजों दिनै ब्लेकेन मा बोलाय बे कैसा कमहा 2025-26 फाइनान्शियल इयर मुख्यमंत्री शस्य श्यामला योजना नै मुंगै कैसा गोटार स्कीम चालु पाइका खालायना बागै या बिराम जाखा अमनि बागै
5 रां खाख्रिनानै जाखा ए बाजेटाव मानोना स्पिकार सा अमबाय गोबां जारा वाति बावै नगर वाति बावै बा बिभिन्न समबुं बावै थायो जारा ग्राम अঞ্চल जारा खूब खायनेर बंनि फसल नस्टम थांमोनि अमर गरक रां माननानै आं खाख्लायो मानोना स्पिकार सा आं काबुक सानाय हायर एजुकेशन नि बेसोरखौ हायर एजुकेशन हास्ट्री गभर्नमेन्टनि जुदा जुदा डिग्री कलेजाव ताबो एसिस्टेंट प्रोफेसर ताई प्रिंसिपल प्लांगा बागैबो कायसा कटर मायाक रंखा मिया जिनि ब्रह्मनाम चीफ मिनिस्टर वो हाउस अबनो साका 201 जना एसिस्टेंट प्रोफेसर 13 जना प्रिंसिपल प्लांगानि बागै यात्री रंजाखा अमुबाय ताबो से सारा तिरफ्राव बिभिन्न कलेजाव जे फोरोंनाय रंनि जे अभाब दंमोनि प्रिंसिपलनि जे अभाब दंमोनि मसुफुं माननानै आं खाख्लायो ताय अ प्रोफेसर एवं प्रिंसिपल खालामनाय बिसिङाव कलेजफोरबो रोंमारिबा खालामनाय एवं जारा सोलोंनाय बर' अमनि गाहाम गथाय माननानै आं खाख्लायो ताय ते जना अमसिमिया माननानै स्पिकार सचिन देवबर्मा मेमोरियल गभर्नमेंट म्यूजिक कॉलेज निबागिबो 23 जना म्यूजिक इंस्ट्रक्टर प्लांगा निबागि या प्रेमका अमनि बागिबो बाजेतो अमनि बागिबो बाजेतो खबजाका का अमनि बागिनो माननानै स्पिकार सा दरखाय चिनि रोंमारि हामरोगि फाइटंगो कॉलेज नि म्यूजिक कॉलेज नि अररगो नानमनि जे फोरोंनाय रंनाय रिमानि बागै चिनि रोंमारि ताबो हामै दङ अम अकथाजाक सरकारनि कायसा गाहामारि एवं नन जों मा बलायनाय एवं जों बलायनो दङ अम सिमिया 2025-26 रां बिसियो आमबासा काकराबन ताय अलबुको आमसायो गोटाय डिग्री कॉलेज खोलंना बागैबो याकनि रंजाखा म जों बिलाइखाय खातंखौबो ब्लेक तंखौबो तामनि जायगाय एक दुर्गम अंचल करबो आरो ताम कलेज নাই যেটা ওয়ানসুবি মে আছে মাননীয় স্পিকার স্যার করবো গাহিও তারপরে নিনে করবো ডিগ্রি তারপরে কাকরা বন আমবাসাও তাম কলেজ নাই কোনো দিবস আব দুর্গম এলাকাও কলেজ নাই যে ওয়ানসুবি মে বিশেষ করে ত্রিপুরা স্যার ওয়ানসুবি মে কিন্তু ও গভর্নমেন্ট তিনি ওয়ানসুমানি বিশিংরে সেই করব সেই আমবাসা অনরব কলেজ খুলনানি বাগৈ অমবাই বিশেষ কইরা কামি আমসায় তংনাই ত্রিপুরা স্যার রাং পুষা যারা বিয়াল তংনাই বড় रोंमारि गाहाम सेट माननाय कलेजाव फरायनो सुजुग माननाय ताय आं लिखायनो नांलिया बर'खौ आमबासा সেই করব